Thằng khoan đấy em thật đấy nhiều mèo lưng của mình chơi बासुगाव बाजार पहुंच गया टाउन में तो लोगोफोर जोङो दायो दुगैनो फैदों जमानो दा जोङो दंफैयो बासुगावनि सिङाव थानाय सरासनस्रा गामियाव दंफैयो स' मोनसे फिसा दैमा दङ स' लोगोफोरजों बेहाय दुगैनो फैदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो नै दैया मोनफैबाय दा दुगैनोसै ओरैजाय हाजो दं थ' लोगोफोर जोङो दायो दुगैखांनानै दा साहा फुदुंनो होदों जोंखौ माने जों आथिमंगलाव फैदों नालाय बिनिफ्राय हौवा गोदान लागोआ साहा फुदुंनांगौनो बिनिफ्राय जों दा साहा फुदुंदों नैबे बिथाङानो हौवा गोदाना स' जों साहा फुदुंदों फार्स्ट टाइम आं बिदि मोनफेरदों आरोना लोगोफोर नांजोबा बिसिबां नोंनि हिसाबखौ नों लखबदोब्रा लागाव नै लागावबाय सिनिया मिथियाखै खोमा जाबाय होनांगौ जाबाय गोदैद्राय जागोन नङाबा आरो साफाता बारा बुरजा होना गोखा जागोनबो बारनासो जागोन दा